थांनाय 7 तारिखआवहाय माकटाइगाव बिपिएफनि प्राइमारि सेक्रेटारि फैलाव नार्जारिया जे 2 नम्बर कक्सागुरिनि जे दालां गोबायखौ लानानै जोंनि 1 नं गसाइगावनि एमएलए जिरन सारखौहाय जे कारापसननि खोथाखौ जे बुंदोंमोन आरो जे जोंनि एमएलए सारखौ बखुनुद्दिन नायफैयाखै बे दालांखौ इउपिपिएल सरकार जानायनिफ्राय बे खोथाखौ बुंदोंमोन। दा बे खोथायैनो आं बुंनो सानदों जोंनि एमएलए सारा जोंखौ लानानै बे ब्रिजखौ नायफैदों, नायनायजों लोगोसे बियो जिअ'टेग खालामनानै लांदों आरो बे खामानियाखौ अलरेडि प्रप'जाल खालामनानैहाय फाथायहरखाबाय। बियो जागोन, जोंनाव बिसास दङ आरो गोबां बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो थाफादों। लोगोसे थानानैहाय बे ब्रिजआ जाथारनांगौ बेखौ एमएलएआबो बेथंबाबो बुंनानै होलांखादों आरो बियो जागोन, जों बेखौ मिथिखागौ। थांनाय 7 तारिखआव जे बिपिएफनि सेक्रेटारिया बुंदोंमोन बेखौ नायफैयाखै, आरोबाव खुनु फरदे बे दालांनि बिसयैहाय जानाय नङा होननानै बुंदोंमोन। खिन्थु बिसोरो सानग्रोनांगौमोन बे खोथाखौ बुंनायनि सिगां। दा बे अलरेडि प्रप'जाल हरखाबाय, बे ब्रिजआ जाथारगोन, बेखौ बिसोर हयथ' मिथियाखै। दा बेनिखाय बिसोर बेखौ बुंदों। दा आंनिफ्राय साननाया कारापसन माने कारापसना माखौ बुङो? जे स्किमखौ लाबोनानै मावाबारैनो थाखाखौ जाजोबो बेखौसो जों कारापसन होननानै मिथियो। खिन्थु दिनैहाय बे स्किमा जायाखै, जागोनसो, अलरेडि प्रप'जाल खालामनानै फाथायहरखाबाय, फैगोनसो। दा बेनिखायनो जों सानदों बिपिएफनि जे सेक्रेटारिया बुंदोंमोन बे जोंनि इउपिपिएल सरकारा गोबां खोथा होदों, गोबां खामानि मावनो थाखाय, नाथाय दिनैसिमबो मावफुंनो हायाखै होननानै बुंदों। खिन्थु दिनै जोंनि 1 नं गसाइगावनि एमएलए जिरन सारा माकटाइगाव एरियाफोरावहाय गोबांथार बेबादिनो अन्थाइनि लामाफोरखौ मावनानै होबाय आरो बेबादिनो मडेल अंगनबादि सेन्टार गोबां जोंनि माकटाइगाव लेभेलावहाय खामानिखौ मावनानै होबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि माकटाइगाव ओनसोलाव भिसिडिसिनि जे थानानै जों सावरायनानै मिटिं खालामनो थाखाय जे सुबिदा भिसिडिसि अफिस जों बेखौबो मोननो हादों। जों बेवहाय बहुद गोजोननाय दङ। आरो बेजों लोगोसे जे जारागुरि हायार सेकेन्डारि स्कुल बिल्डिं बेखौ बे एमएलए सारानो हरदों। आरो बेजों लोगोसे जों मिथिगौ खासियाबारि हाइ स्कुलनि स्कुल बिल्डिं बेखौबो जोंनि एमएलए सारानो हरदों। आरो बेबायदिनो हल्दिबारि, बिट्रिबारि, बरगफा ओनसोलावहाय ब्रिज गोबां लामाफोर मावनायखौ जों नुनो मोनदों। दा बेनिखायनो जोंनि इउपिपिएल सरकारा नैबे 4 बोसोराव बे खामानिखौ मावगासिनो दङ, आरोबाव फैगौ समफोरावहाय मावलांबावगोन जोङो बिसास दङ। आरो बेवहाय खुनु बिपिएफनि बुंनाय बाथ्राया बेवहाय खामायहोनाय नङा। मानोना बिसोर 17 बोसोर अलरेडि सरकार खुंदोंमोन। बे 17 बोसोराव बे ब्रिजखौबो बिसोर मावनो हायाखै आरो गोबां खामानिफोरखौ मावनो हायाखै, जायफोरखौ जों दिनैनि सरकारा इउपिपिएल सरकारा मडेल अंगनबादि सेन्टार मावदों आरो बेबायदिनो लामा कालभार्ट बक्स आरो बेबायदिनो बे जोंनि जे ब्रिजआव जे जोंखौहाय माने नंखाय एमएलए नायफैयाखै होननानै बुंनाय बाथ्राया दा बेबो अलरेडि प्रप'जालाव थांखाबाय, बेयो जागोन। आरो आं दिनैनि जे बे मिडियाजों आरोबाव आं मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों दे जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' सरकारा मोनथाम थांखिखौ मोजांथार खामानि मावदों होननानै आं बेखौ सानदों। मोनसेया जाहैबाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गिदिर खामानि मावदों आरो मोनसेया जाहैबाय डेभेलपमेन्ट खामानिखौ मावदों, मोनसेया जाहैबाय सान्थि प्रसिस्थाखौ लाबोदों प्रमद बर' सरकारानो। दा बेनिखायनो जों नायदो 1 नाम्बारावहाय जे सान्थि, गोबां जाथि गुस्थिफोरा जोङो गोबां समफोरावहाय गावजों गावनो गोबाव
हरनि 12टा 1टासिम जों बेरायनो हायामोन। जों गावजों गाव गिनांगौ सममोन। नाथाय जों दिनैहाय बे सान्थिया फैबाय। बेबायदि गन्दगल आरो गैले। जों गिनांगौ गैले। हरनि 1टा 12टासिमब्लाबो जों गिदिंनो हायो। आरो जों आं जेब्ला क्लास 8, 9 फरायो बे समावहाय जेला आं टिउसन लायोमोन बे समावहाय गोबांथार आर्मिफोरा बेंनानै थायोमोन। फुङाव फैब्लानो जों टिउसन लानो होमब्ला जों आर्मिफोरखौ लोगो मोनोमोन। दा बेफोरबायदि परिबेसा गैले। दा जों फुंनि 4टा 5टायाव ओंखारलाबो जों बे परिबेसखौ जों मोनले। दा बेनिखायनो सान्थिनि परिबेसा फैबाय, जों बेखौ मिथिगौ। दा बेनिखायनो बिफेबा जेरैखि बुङा मानो जोङो बेखौहाय रायजो राजाफ्रा अलरेडि मिथिखागौ सान्थिया दे फैबाय। दा आरो बेजों लोगोसे जे जोंनि सुपार 50 बड'लेण्ड मिसन सुपार 50 जोङो डक्टर इन्जिनियार UPSC एग्जामफोरखौ जों जे होनायनि जे प्रसेसटाखौ जों मोननो हाबाय। बियो गोबां गरिब न'खरनि मानसिफ्राबो जायफ्रा मेलेमजिबि गथ'फोर बिसोर पास खालामनो हायोब्ला सासे गेजेटेड अफिसार जानो हानायनि क्षमताया फैबाय। सिगांनि जेरैबायदि सरकारा गावनि जाथि गुस्थिफोरखौ लांनानै सरकारि साख्रियाव गिदिर गिदिर अफिसारफ्राव लांदोंमोन। नाथाय दानि सरकारावहाय बेबायदि नङा। गरिब न'खरनि मानसिफ्राबो जायफ्रा मेलेमजिबि गथ' बेफोरो मोननो हानायनि बेबस्थाया दङ।